जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना मोनथिगौना हयथ' दायो सैताना गोबां मिनिदों। येस, सैताना गोबां मिनिदों, गोबां रंजादों, गोबां खुसि जादों। मानोना सासे प्रफेटखौ सैताना नारसोमनो हाबाय, सासे प्रफेटखौ जेलाव दोननो हाबाय। बिनि थाखाय हयथ' सैताना गोबां रंजागासिनो दङ। येस अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनखाबाय दिनैनि भिडिअआ मा जागोन। बे जाहैबाय प्रफेट बाजिन्दर सिंहनि सायाव दिनै लाबोगोन। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर जोबजासिम गोसो होनानै नायलांगोन। दिनैनि भिडिअआ नोंथांनि थाखाय गोबां मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ जागोन, मोनसे नलेजेबल भिडिअ जागोन आरो लोगोसे मोनसे खामानि मावनो गोनां नोंथांमोननो आङो मोनसे खामानिबो मावनो थाखाय थोनगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। अनजाग्रा प्रियफोर जों मोनसे बाथ्राखौ मोजाङै मोनथिगौ आरो जुदि सोरबा मोनथियाब्ला बे बाथ्राखौ दिनै बुजिनानै ला। बे जाहैबाय इसोरनियाव न्याय बिसार जायो। इसोरा माब्लाबाबो असैथो बिसार खालामा। इसोरखौ घुस होनानै बायनो हाया। सोरबा मानसिया कर्टनि मानसिखौ घुस होनानै बायनो हागौ, सोरबा उकिलखौ बायनो हागौ, केसखौ उल्थां बाल्थां खालामनो हागौ, बबेबाथिं बोहैलांहोनो हागौ धोन दौलतनि बोलोजों। नाथाय इसोरनियाव बेबायदि जाया। इसोरखौ रावबो सोलायहोनो हाया। इसोरनियाव न्याय बिसार जायो, सैथो बिसार जायो। दा अनजाग्रा प्रियफोर, प्रफेट बाजिन्दर सिंहआ 2018 निफ्राय जिथु केस दङमोन, बे केसआ सासे आइजोआ बेखौ होदोंमोन रेप केस होननानै। आरो बियो फैयै फैयै 2025 मायथाइनि मार्च दाननि 28आव जोबथा जाफैबाय जे प्रफेट बाजिन्दर सिंहआ सासे दायनिगिरि मार होननानै फोरमान जाबाय। दा अनजाग्रा प्रियफोर, बै फोरमान जानायनि सायाव आङो बारा गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै। आं बुंखादों जे फैसानि गेजेरजों गोबां खामानिफोरखौनो उल्था पुल्था खालामनो हायो एबा हागौ बुहुमाव। जायानो बोलोग्रा धोन दौलतनि गेजेरजों उल्था पुल्था खालामनो हायो। नाथाय रियेल सैथोखौ इसोरा मोनथिगौ। थारैनो प्रफेट बाजिन्दर सिंहआ दायनिगिरि ना दायनिगिरि नङा, बे बाथ्राखौ इसोरा मोजाङै मोनथिगौ। जों साफ्रोम मानसिफोरा मोनथिया जानो हागौ, नाथाय इसोरा मोनथिगौ। अनजाग्रा प्रियफोर, जेखि जादिया जोंनि मावनांगौ खामानिखौ जोङो मावनो नांगोन। बेखिनियावनो जोङो गोबां मानसिफ्रा दिनै दुखुआव दङ प्रफेट बाजिन्दर सिंहआ मानो बेबायदि जाखो होननानै। आरो प्रफेट बाजिन्दर सिंहखौ जेलाव हरनाय लोगो लोगोनो, दायनिगिरियाव खोख्लैनाय लोगो लोगोनो, दायनिगिरि होननानै बुंनाय लोगो लोगोनो गोबां मानसिफोरा बुंदों जे प्रफेट बाजिन्दर सिंहखौ नंखायै फोलानानै बेबायदि केसाव खोख्लैदों, नंखायै फोलानानै दायनिगिरि खालामनानै जेलाव दोननो नागिरदों। बेफोरबायदि गोबां बुंदों। प्रफेट बाजिन्दरा बे दायखौ मावाखै होननानै गोबाङा बुंबाय। जेखि जादिया जों रावबो मोनथिया। आं एसे आवगायाव बुंखादोंमोन जे गासै केसखौ धोन दौलतनि गेजेरजों गोबाङा उल्था पुल्था खालामनो हागौ, नंगौखौनो नङा खालामनो हागौ, नङाखौ नंगौ खालामनो हागौ। दा हयथ' प्रफेट बाजिन्दर सिंहआ थारैनो मावमाराखै खोमा बेबायदि गाज्रि खामानिखौ, एबा प्रफेट बाजिन्दर सिंहआ थारैनो मावमारदों खोमा। जेखि जादिया आङो दा बेयाव फिननायखौ होनो नागिराखै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिथु मावनांगौ खामानि, बे मावनांगौ खामानिखौ जों मावनो नांगोन। बे जाहैबाय रमारि 12:15 सिरि। येस, रमारि 12:15 सिरियाव ओरैहाय बुंदों, रंजानायफोरजों नोंसोरो रंजाफा आरो दुखु जानायफोरजों दुखु खालामफा। दिनै थारैनो प्रफेट बाजिन्दर आरो प्रफेट बाजिन्दरनि टीमनि मानसिफोर, नखरनि मानसिफोर, बिनि खुरमा बाहागिफोरा थारैनो गोबां दुखुआव दङ। दा बेयावहाय जोंबो बिथांमोननि दुखुआव जोंबो दुखु जाफानो नांगोन। येस अनजाग्रा प्रियफोर, मानोना बोसोना जोंखौ बुंदों रमारि 12:15 सिरि, दुखु जानायफोरजों दुखु खालामफा होननानै। दा बेयावहाय बिथांमोननि बे दुखुआव जेन नखरनि मानसिफोरा जेन रंजानो हायो, नखरनि मानसिफोरा जेन इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव बोलोगोरानिफ्राय बोलोगोरासिन जालांनो हायो, बिनि थाखाय जोङो साफ्रोमबो दान्दिसे सम गावनि पार्सनेल समखौ दिहुननानै आर'जआव जों हेफाजाब होनाया गोनांथिथार। अनजाग्रा प्रियफोर, प्रफेट बाजिन्दर सिंहआ दायनिगिरि एबा दायनिगिरि नङा, जेखि जादिया, नाथाय बिथांखौ दायनिगिरि होननानै कर्टआ फोसावबाय आरो 1 एप्रिलाव बिनि दन्द'आबो फैगोन, फाइनाबो फैगोन। जे बियो बेसेबां बोसोर जेलाव थानो गोनां जागोन आरो मा फाइन गोग्लैगोन, बेफोर गासैबो 1 एप्रिलाव फैगोन। दा बेयावहाय
बिथांमोननि जिथु दुखु दङ बे दुखुआव जोंबो लोगोसे दुखु जाफानि मानोना इसोरनि बोसोना जोंखौ बेबायदि बुंदों जाकबनि 2:3 नोंसोरनि सोरबाया सैनांदों नामा बियो आरज खालामथों। येस अनजाग्रा प्रियफोर, सोरबाया सैनानै दङब्ला बिनि थाखाय जों आरज खालामनो नांगोन। दिनै प्रफेट बाजिन्दर सिंहनि नखरनि मानसिफोरा बिनि टीमनि मानसिफोरा गोबाङा सैनांदों, गोबां दुखुआव थानो गोनां जादों। दा बेयावहाय जोङो बिथांमोननि थाखाय आरज खालामनि जेन प्रफेट बाजिन्दर सिंहनि जिथु मिनिस्ट्रि दङ, इसोरनि जिथु खामानि मावनाय मिनिस्ट्रि दङ, गोबां मानसिफोरा बुंदों जे प्रफेट बाजिन्दर सिंहनि मिनिस्ट्रिया स्टप जासिगोन। प्रफेट बाजिन्दर सिंहआ जेलाव थानाय लोगो लोगोनो बे मिनिस्ट्रिया जोबसिगोन होननानै गोबाङा बुंदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, आं बुङो बे इसोरनि खामानिया माब्लाबाबो जोबनाय नङा, बे मिनिस्ट्रिया जोबनाय नङा। मानोना प्रफेट बाजिन्दर सिंहखौ इसोरानो सायख'दोंमोन इसोरनि खामानि मावनो थाखाय, बे मिनिस्ट्रिखौ स्टार्ट खालामनो थाखाय इसोरा सायख'दोंमोन आरो इसोरा बेनो खामानिखौ होदोंमोन। नाथाय हयथ' जानो हागौ सैताना प्रफेट बाजिन्दर सिंहखौ थगायबाय आरो थारैनो नंखायाव खोख्लैबाय, दायनिगिरि खालामबाय आरो दायनिगिरि खालामनानै गासै मानसिफोरनि नोजोराव गाज्रिखौ दिन्थिबाय। दा बेबायदि अबस्था जाना दङ। दा बेयावहाय माब्लाबाबो प्रफेट बाजिन्दर सिंहनि जिथु मिनिस्ट्रि होननानै बुंनाय सोदोब, बे मिनिस्ट्रिया प्रफेट बाजिन्दर सिंहनि नङा, इसोरनिसो, इसोरासो गथायदोंमोन। दा बेयावहाय इसोरा बेखौ जेरैब्लाबो कन्टिनिउ खालामगोन आरो बेखौ मावबाय थागोन। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गेजेराव गोबां फिसा फिसा हान्जाफोर दङ, गोबां डेनोमिनेसनफोर दङ आरो बेफोर डेनोमिनेसनफोरखौ खुलिनाय, बेखौ दैदेननाया इसोरनिनो इच्छा। मानोना जेसेबांखि फिसा फिसा जागोन एसेबांसो जोथोन लानायाव मोजांसिन जागोन। जेरै जोंनि गेजेराव हादोर दङ, हादोरनि गेजेराव फिसा रायजो दङ, रायजोनि गेजेराव जिल्ला दङ, जिल्लानि सिङाव आनसलिकफोर दङ, महकुमाफोर दङ, बेफोरबायदि फिसा फिसा खालामनानैसो हादोरखौ दैदेननाय जायो। थिग बेबायदिनो डेनोमिनेसन फिसा फिसा खालामनायनि गेजेरजों इसोरनि खामानिखौ गोबांनिख्रुइ गोबां मावनो हादों आरो गोबांनिख्रुइ गोबां जादों। बेनिखायनो गोबां डेनोमिनेसनफोरा जादों आरो खामानिफोर मावदों। थिग बेबायदिनो प्रफेट बाजिन्दर सिंहनिबो मोनसे डेनोमिनेसन बेबायदि जाबाय आरो बे मिनिस्ट्रिया माब्लाबाबो बन्द जानाय नङा। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, बिथांमोननि दुखुआव जोंबो लोगोसे दुखु जाफानानै जों आरज खालामनि सैथोआ मा बेनो जाथों। अनजाग्रा प्रियफोर, जोङो प्रफेट बाजिन्दरनि गनायनि थाखाय आरज खालामनो बे नङा, नाथाय सैथोआ मा बेनो जागोन। जुदि थारैनो बियो दायनिगिरि मारब्ला बे थानो गोनां जागोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना नबुकदनेस्वर राजानि बिसय मोनथिगौ ना? नबुकदनेस्वर राजाया इसोरनि बिरुद्धि उल्थायै खामानि मावनायखाय बियो राजा सिंहासननिफ्राय ओंखारनो गोनां जादोंमोन आरो बियो मोनसे समाव हाग्रा जानो गोनां जादोंमोन, दुब्लिनि हाग्राफोरखौ जानो गोनां जादोंमोन, खारनो गोनां जादोंमोन आरो बै समाव बियो सैथो इसोरनि बिसय रियलाइज जानो हादों जे आङो सैथो इसोरनि बिरुद्धि खामानि मावदोंमोन होननानै बियो मोन्दांथि मोनदों। दिनैबो बेबायदिनो थारैनो जुदि प्रफेट बाजिन्दर सिंहआ गोरोन्थि मावमारदोंब्ला इसोरा बेखौ जेलाव दोननायनि गेजेरजों बेखौ मोनसे रिपेन्टेन्सनि समखौ हयथ' इसोरा होदों। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि खामानिया जाहैबाय, जों मावनांगौ खामानिया जाहैबाय आरजनि गेजेरजों हेफाजाब खालामनाय। जों बेखौ हले बावनो नाङा। आरोबाव नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरिखौ दिन्थिबावनो हास्थायदों। जाकबनि 2:16-17 बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि पापखौ सिमान लाज्लाय आरो सासेया गुबुन सासेनि थाखाय आरज खालाम, अब्लानो नोंसोरो सोखाजागोन। इसोरनि फोथायग्राफोरनि आरजआव गेदेर बोलो दं। अनजाग्रा प्रियफोर, आरो सासेया गुबुन सासेनि थाखाय आरज खालाम, गुबुन सासेया गुबुन सासेनि थाखाय आरज खालाम होननानै बुंदों। दा बेयावहाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों साफ्रोम बर' ख्रिस्टियानफोरखौ खावलायनो हास्थायदों, प्रफेट बाजिन्दर सिंह आरो बिनि नखरनि थाखाय आरज खालामनो दाबाव। मानोना नोंथांनि आरो आंनि आरजआव गोबां गोहो दङ। 7 सिरिया ओरैहाय बुङो, एलिजाया जों बादिनो सासे मानसिमोन, अखा दाहाथों होननानै बियो गोसो होनानै इसोरनियाव आरज खालामदों आरो बोसोरथाम दान्द बुहुमाव अखा हायालाबानो थादों। प्रेज द लर्ड। एलिजायाबो नों आं बायदि व्यक्तिमोन। एलिजानि आरजखौ इसोरा खोनासंदों आरो बोसोरथाम खावसे बोसोर अखा हायाखै। एलिजाया बन्द खालामनानै दोनदों आरो बेखौ इसोरा खोनासंदोंमोन। थिग बेबायदिनो नोंनि आंनि आरजखौ खोनासंगोन आरो प्रफेट बाजिन्दर सिंहनि नखर जि दुखुआव थानाय बिसोर रंजानो हागोन। आरो प्रफेट बाजिन्दर सिंहआ जिथु मावनाय इसोरनि खामानि, बे इसोरनि खामानिया, इसोरनि मिनिस्ट्रिया जेन सोलिबाय थायो, बिनि थाखाय जोङो आरज खालामनो नांगोन। प्रफेट बाजिन्दर सिंहनि गेजेरजों गोबां व्यक्तिफोरा, गोबां सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ मोनदोंमोन, जिसु ख्रिस्टखौ नुदोंमोन
थ' बेबायदिनो प्रफेट बाजिन्दर सिंहनि जिथु मिनिस्ट्रि दङ बे मिनिस्ट्रिया जेन अरायबो खारबाय थायो इसोरनि मिनिस्ट्रिया जेन सोलिबाय थायो बेनि थाखाय जोङो आर'ज खालामनि अनजाग्रा प्रियफोर नोंथांनि पार्सनेल प्रेयाराव नोंथाङा माब्लाबाबो बावनो नाङा आङो बुंनो नागिराखै प्रफेट बाजिन्दर सिंहआ गोरोन्थि एबा प्रफेट बाजिन्दर सिंहआ सैथो बेखौ बुंनो नागिराखै नाथाय अनजाग्रा प्रियफोर जोङो सोरखारनि कर्टनि आयेनखौबो जों लानो नांगोन मानोना कर्टआ जुदि बुंबायब्ला दायनिगिरि होननानै जोंबो बेखौ मोनथिनांगोन जे बिथाङा दायनिगिरि जाबाय होनना नाथाय सैथोखौ इसोरा मोनथिगौ आरो सैथोआ मा बेखौ इसोरा दिन्थिगोन आरो इसोरा जेरैब्लाबो सैथोखौ बयनोबो दिन्थिगोन आरो सैथोनि सायाव इसोरा न्याय खालामगोन इसोरनियाव माब्लाबाबो मिसा जाया इसोरा माब्लाबाबो मिसाखौ खालामा दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर फैबाय थानाय समफोराव आरोबाव जोङो बिनि गासै बाथ्राफोरखौ मोननो हागोन थारैनो 1 एप्रिलाव मा फाइनाल रिजाल्ट एबा मा दन्द'आ फैगोन बेसेबां बोसोर जेलाव थानो गोनां जागोन बेफोर गासैखौ जोङो मोननो हागोन फैबाय थानाय समाव आपडेट होगोन दा बेयावहाय सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो मोनसे लाइक होदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो दे अब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै आर'ज खालामनो दाबावसै थेंक इउ